हेल' लोगोफोर जोंहा गुड मर्निं जोंहा दिनै माने फुङावनो डिउटि टाइम जालायबाय आरोना नै माने आं 2 नम्बराव दं आरोना दिनै माने 1 नम्बराव जोंहा ओरैनो सासे लोगो आरोना बे जोंहा 1 नम्बर सासे लोगो लगायदों नै ओमफ्राय दा मेसिना सालु जाबाय आरोना नै फुरा दायो थांगोन आरो बक' साइडआव आरोना नै माला नाजाबाय थादों माला गोलैबाय थादों आंना लडिं जाबाय थादों ओमफ्राय आरो नायदों नै टेंकिफ्रा बिराद गिदिर थावनि टेंकि आरोना जेनेबा माबा मा होनोमोनलाय बेखौ ओइ आलकाट्राफोर आरोना बेयो सेस आलकाट्रा ओमफ्राय बे बै मा नुदोंना बेयाव माने बालि माने एमएमफ्रा बेलेग आलादानि एमएमफ्रा थायो आरोना बेयाव बालि दं अन्थाइ फिसा दं ओमफ्राय आरो बहुत किसिमनि अन्थाइ दं आरोना ओमफ्राय ओरै थांगोन आरोना बैजों थांगोन बेयाव जमा जानानै थांबाय ओमफ्राय बेयाव मिक्सार जाबाय आरोना नै दा नैबे अर जोङो दै लोगोफोर नैबे सिङाव माने मिक्सार आरोना आलकाट्रा बेयाव थांबाय नैबे टेंकिनिफ्राय ओमफ्राय नैबेयावहाय माने खामहैयो आरोना बेयाव लगायबाय आरो जों मिक्सार खालामबाय ओमफ्राय दायो नैबेयाव आरोना गारिया लडिं जायो ओमफ्राय जोंहा आपरेटरा बेयाव थायो जाहैबाय नै बे रुमाव आरोना बे आपरेटर थायो बे रुमाव माने कन्ट्रल रुम माने सानजाखै लडिं जानाय जायैखौ बेयाव थाबानो माबा लोगोफोर नायलांदो आं खोन्थाबावनोसै आरोना नोंथांमोननो गासिबो सालायनो आरो गारिया लायना दङ गारि आरोना बेयो नै गारिया फुरा लायना दं आरोना दा जों थांबाय थागोन बक' साइड मेरजाथ' बक' साइड थांबाय थागोन लोगोफोर आंना टायार स्पेयारा लुसार थांगोन लोगोफोर ओंखायनो चेक खालामगोन माने गोलैनाबो थालाङो नालाय गोलैना थालांबा आरो डिस्टार्ब जागोन ना माहा मोनगोन ना बे लुसार थांनानै जास्ट ग्रेप फैदों आरोना नै साखाया माबा हिलियोना नै साखाया मावो आरोना बिदिनो खस्थ' थाखादों नाखायसो जाबाय आरोना गगलायबाय नै लोगोफोर माने लडिं जाबाय थादों आरोना लोगोफोर दायो आं माने केम्पनिफ्राय ओंखारबाय आरोना दायो थांबाय थादों माने बक' आगसिया होननाय जायगायाव आरोना आगसिया होनो जायगानि नामानो आगसिया माने बक' एरियाया बक' जाहैबाय एरियानि नामा ओमफ्राय जायगानि नामा मेन जायगानि नामा जाहैबाय आगसिया नायलांदो होमब्ला लोगोफोर आं दायो खोन्थालांगासिनो दं आरोना नायदोलाय आरोना लोगोफोर नै मर्निंआवनो बिराद जामबाय गारिया नै फुरा मर्निंआवनो फुरा फुल जाम आरोना दायो नै दायो थांबाय थादों बक' फारसे बेवहाय आरोना नै ट्रेनाव बेयावबो ब्रिज जागोन आरोना अभार ब्रिज नै नायदो नै लोगोफोर बेयावबो ब्रिज जागोन आरोना नै जोंहा फाइनालि मोनफैबाय आरोना लोगोफोर नै आं फाइनालि मोनफैबाय लोगोफोरनि दायो माने खामानि मावग्रा जायगाखौ आरोना नायलांदो नै नायदो नै जोंहा सफैबाय लोगोफोर आरोना ओमफ्राय 1 नम्बरैनो जोंहा गंसे गोमो ओमफ्राय आं 2 नम्बर आरोना दाबोनो जायाखै नै जोंहा बेयाव लखबनांगौ बे माने मेन रड बनायग्रा मेसिन आरोना हेल' लोगोफोर माबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर हेल' लोगोफोर जोंहा गुड मर्निं जोंहा दिनै माने फुङावनो डिउटि टाइम जालायबाय आरोना नै माने आं 2 नम्बराव दं आरोना दिनै माने 1 नम्बराव जोंहा ओरैनो सासे लोगो आरोना बे जोंहा 1 नम्बर सासे लोगो लगायदों नै ओमफ्राय दा मेसिना सालु जाबाय आरोना नै फुरा दायो थांगोन आरो बक' साइडआव आरोना नै माला नाजाबाय थादों माला गोलैबाय थादों आंना लडिं जाबाय थादों ओमफ्राय आरो नायदों नै टेंकिफ्रा बिराद गिदिर थावनि टेंकि आरोना जेनेबा माबा मा होनोमोनलाय बेखौ ओइ आलकाट्राफोर आरोना बेयो सेस आलकाट्रा ओमफ्राय बे बै मा नुदोंना बेयाव माने बालि
माने एमएमफ्रा बेलेग आलादा आलादानि एमएमफ्रा थायो आरोना बेयाव बालि दं अन्थाइ फिसा दं ओमफ्राय आरो बहुत किसिमनि अन्थाइ दं आरोना ओमफ्राय ओरै थांगोन आरोना बै थांगोन बेयाव जमा जानानै थांबाय ओमफ्राय बेयाव मिक्सार जाबाय आरोना नै दा नैबे अर जोङो दै लोगोफोर नैबे सिङाव माने मिक्सार आरोना आलकाट्राया बेयाव थांबाय नैबे थिंखिनिफ्राय ओमफ्राय नैबेयावहाय माने खामहैयो आरोना बेयाव लगायबाय आरो जों मिक्सार खालामबाय ओमफ्राय दायो नैबेयाव आरोना गारिया लुदें जायो ओमफ्राय जोंहा आपरेटरा बेयाव थायो जाहैबाय नै बे रुमाव आरोना बे आपरेटर थायो बे रुमाव माने कन्ट्रल रुम मानो होनोब्ला बेसेबां जाखो लुदें जानाय जायखौ बेयाव थाबानो माबा लोगोफोर नायनांगौ आं खोन्थाबावनोसै आरोना नोंथांमोननो डाक्टरा सालादा गारिया लायना दङ गारि आरोना बेयो नै गारिया फुरा लायना दं आरोना दा जों थांबाय थागोन बक' साइड मिर्जापुर बक' साइड थांबाय थागोन लोगोफोर आंना टायार स्पेयारा लिसार जादों लोगोफोर ओंखायनो चेक खालामदों माने गोलैनोबो थालाङो नालाय गोलैनो थालांबा आरो डिस्टार्ब जागोन ना बाहा मोनगोन ना डिस्टार्ब जागोन ना जास्ट ग्रेप होदों आरोना नै साखाया नङाबा हिलियोना नै साखाया मावो आरोना अट' थाखादोंनाखायसो जाबाय आरोना गगलायबाय नै लोगोफोर माने लुदें जाबाय थादों आरोना लोगोफोर दायो आं माने केम्पनिफ्राय ओंखारबाय आरोना दायो थांबाय थादों माने बक' आगसिया होननाय जायगायाव आरोना आगसिया होनो जायगानि नामानो आगसिया माने बक' एरियाया बक' जाहैबाय एरियानि नामा ओमफ्राय जायगानि नामा मेन जायगानि नामा जाहैबाय आगसिया नायलांदो होमब्ला लोगोफोर आं दायो खोन्थालांगासिनो दङ आरोना नायदोलाय आरोना लोगोफोर नै मर्निंआवनो बिराद जामबाय गारिया नै पुरा मर्निंआवनो पुरा फुल जाम आरोना दायो नै दायो थांबाय थादों बक' फारसे बेवहाय आरोना नै थेङा बेयावबो ब्रिज जागोन आरोना अभार ब्रिज नै नायदो नै लोगोफोर बेयावबो ब्रिज जागोन आरोना नै जोंहा फाइनालि मोनफैबाय आरोना लोगोफोर नै जोंहा आं फाइनालि मोनफैबाय लोगोफोरनि दायो माने खामानि मावग्रा जायगाखौ आरोना नायलांदो नै नायदो नै जोंहा सफैबाय लोगोफोर आरोना एक नम्बरैनो जोंहा गंसे गोम ओमफ्राय नै आं 2 नम्बर आरोना दाबोनो जायाखै नै जोंहा बेयाव लखबनांगौ बे माने मेन रड बनायग्रा मेसिन आरोना हेल' लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगोफोर